दिनै गोथार बाथौ साननि आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावदों आरो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों जे बर' माहारिजों लोगोसे बुहुमनि गासैबो सुबुं माहारिखौनो बयखौबो आलो गोजोनै जों लाखियो आरो लोगोसे बयखौबो गावबा गावनि जिउआव जिफोर खैदां खैफोदफोर फैयो बेफोरनिफ्राय बयखौबो उदां खालामो, बयखौबो गोजोनै लाखियो, बयनिबो न'खराव अनलायनाय गोजोना अरायसम थायो। दा बेनि थाखाय आङो आफा अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबग्रोबाय। दिनै बे सानाव अर्गेनाइज भाबे जेसेबां बर' गामिफोर दङ जेराव जेराव बाथौ सिबियो बयबो दिनैनि सानखौ जोबोद गाजा गोमजायै फालियो आरो थांनाय समनिख्रुइ नैबे समाव आरोबाव मोजांसिनै लासै लासै फालिनायखौ नुनो मोन्दों। आगोलफ्राव धोरोम सिबिनाय हाबाफारिफ्राव जोंनि बैसोगोराफ्राल' बाहागो लायोमोन, नाथाय आथिखालाव लाइमोनफोरखौबो बाहागो लानाय नुनानै मोजां मोन्दों। मानोना आब्रुथि मोनसे हारियाव आब्रुथिया धोरोम सिबिनायनि गेजेरजों फैयो आरो बे आब्रुथिखौ जोबोद गोनां जायो। मोजां गाज्रि पाप पुण्य बेफोरखौ बिजिरनो हानाय साफ्रोमबो सुबुंनाव फैयोबासो हारिया सोदोमस्रि गोनां जायो। दा बेनिखायनो बाथौ सिबिनायनि गेजेरजों बर' माहारिया आरोबाव सोदोमस्रि गोनां जाथों, आं बेखौ अरायसम हास्थायो। आरो दिनै बाथौआनो जोंनि बयनिख्रुइ गुदि। बाथौनि जिखिनि आर'ज गाबनायाव दामजु जिखिनि बाहायो खाम, सिफुं, जथा, बियो गोदो गोदायनिफ्रायनो बाहायबोदों आरो बिनिफ्रायनो जोंनि हारिमुनि गुबुन गुबुन बिथिंफ्रा दिनै ओंखारबोदों। दा बेनिखायनो बाथौखौ जों जेसेबां गोख्रोङै सिबिगोन जोंनि हारिनि थामोनथा हारिमुनि सिनायथि हारिया आरोबाव जोंनि गासैबो बिथिंखौ लानानै गोख्रोंसिनै थांनानै थानो हागोन। दा बेनिखायनो नैबे समाव आं बाथौ महासभानि दैदेनगिरिफोरनोबो गाहाम हामलायनाय बावो आरो जायफ्रा जिल्ला बियाबफ्राव खामानि मावनानै दङ बिथांमोननोबो आं हामलायनाय बावो। थाइगिरखारि ओनसोलाव बिथांमोना जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा लाइमोनफ्रा बयबो खौसे जानानै मोजां मोनसे थानसालि लुनायनि प्लेनिं खालामदों। दा बेवहाय फार्स्ट फेज हिसाबै जोङो बेवहाय 15 लाख रां होनाय जादों। दा बिथांमोना लुनो थाखाय आरोबाव गुबुन गुबुन सर्सनिबो बाहायदों। उनाव नांगौ जायोबा एसे आरोबाव जों सरकारनिफ्राय होनो नाजागोन। आङो मिजिंथिदों बे थानसालिखौ लुखांनाय लोगो लोगोनो बे बेसेबा गिदिर मोनसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेब्लायनो गोनां जायो सिबिनो हागोन। हाबा हुखा जेराव जेराव गोनां जायो बेयाव फैनानै बयबो आर'ज गाबनो हागोन, सिबिनो हागोन, हाबा जानो हागोन। बे गासैबो सुबिदाफ्रा बेयाव फैगोन आरो बोसोरफ्रोमबो फोरबोखौ बेवहाय गाजा गोमजायै खुंनो हागोन। 2014 मायथाइ